खुलुमबाय रायजोफोर दिनै नोंथांमोना नुदोंना मैया दाखालिनि भिडिअआवहाय आं खोन्थागासिनो दंखायो जे आङो दायो आसामाव बिहाव गामियाव दंफैयो बिहावनि न'आव माने एक्चुअली बिहावनि न' माने आंनिबो न' आरो दंफैयो आङो ओमफ्राय दहायहाय माखासे माने गय बागान माबा माबिखौहाय ओरैनो जास्ट ब्लग बादि देखायदोंमोन आरोना आंनि बोरायनि भिडिअआवहाय नोंथांमोना नुनो मोनगोन बेखौ ओमफ्राय जोङो दायो आरोबावनो थांबावसै जोंना साहा पाति माने चा बागानबो दङ टि गार्डेनावहाय नायनानै फैनोसै माब्रै जानानै दङ जों न'खरैनो नै ज'नो बयबो थांसै जोङो गुमै उदै ओंखारबाय आंना देखायनांलासो लाजियो जाबाय उदैखौ देखायनाङाब्रा नायथोंलै ओइ नों खामानिया जेबो खामानियानो मावा नालाय उदै देखानो दा गग्रा जाबाय र' बिखायोबो दां गैया बे दैयाव दैयाव गोजावलां गायलांनाय थांजालायो दै बारनाया एखे आवज' फाग्लाजों नंगौ थाबायनाया एखे सेस जागोनलै बेजों आयौ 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 एखे थाबायमार नोङा दिनैसो गोसोखांबाय आवज' फाग्लाजों ओरैल'खा ओरैल' इदिल' थाबायखायो बे थानांगौमोन एदावनानै नायदोंमोन होनबा नोंखौ मा सिबिं दंफांखौ नुफेराखै नोङो लाइफआव दिनैसो सेस खालै भेन्डि बिफांसो सानदोंमोन आं माबायदि कालार दंखो दोनलाय केमेरायानो मायावबासो नांनानै दंमोन दासो नै सिबिंखौ बाथोन जानो मोजां मोनो आं खिन्थु बिफाङाव सिबिं दंफां मिथिया नोङो उदालगुरि हादानाव प्रिथिखौ बारगोन बिदि गोजौ जादों चिराङाव आरो ना बिबारा इदिसो जायो नै आं बादि सोरबाफोर नुवाखैब्ला नायनानै लाखादों आंनि बाव सेराव नोंथांमोना नुदोंना बियो स्कुलसोनो आं गोमोदों बेखौ मोसौ गलिसो ना मा सानदोंमोन आङो ओमफ्राय माबा खाथियाव थांला नोंथांमोननो देखायनि आं ब्लेक बर्ड दंलायो नै आयै बाव टेबोल ब्लेक बर्ड बिदिनोसै नै हाबा बिदि जायो नालाय स्कुला आरो आंनि बोराय हाबग्रायाथ' गोदोहाय बोराय हाबफैनांनाया नोगोद बिनिस्लायबो गैसिनामोन नामा बेरा सेरा गैलायखामोन दा आयु आयु सोरांसार बड' एलपि स्कुल आयु गोदो आंखौ जेब्ला स्कुलाव सोजेनो होमबा बेथ' साबसिनबावसो बेरा थेरा दं टिचारनि थाखाय एटलिस्ट जिरायग्रा ओमफ्राय ब्लेक बर्ड दं ओमफ्राय टेबोल दं जों हाबग्रायावहाय बस्था लांनांगौ लांदां मोसौबो बावनो थायो बोरमाबो बावनो थायो फुंबा बोरमा खिखौ सिबहैदो बस्था बदो मास्टारखौ नेबाय थादो बेबायदिमोन आरोना आं सानो ओंखायनो गोबां लाइफआव प्रब्लेम खिथायो नालाय बिदि प्रब्लेमनि थाखाय फरायनो हायाखै मोजां स्कुल मोनाखै फरायनायाव खुनु एक्सकिउस गैया गाव खस्थ' खालामोब्ला फरायसालिया गेग्रेबानो जा मायानो जा दा जों एटलिस्ट खस्थ'जोंबाबो मास्टार डिग्रिसिम सहैनानै फोजोबनानै सानो आरोना लेंगुवेजआबो डाजेन्ट मेटार नों बर' मिडियामाव फरायदों बा मायाव नों गाव नाजानाय दंबा फुरा हायो बिराद गाज्रि कन्डिसन आरो बेफोर स्कुला नै साननो थाङोबाथ' रायजोफोर नोंथांमोना ओहो आंनि लाइफआव आं बिदि नुफेराखैमोन फार्स्ट टाइम माने एटलिस्ट बिदिखौ नुब्ला सानो आरोना जों अनेकथा माने डेभलप माबाफ्रावहाय औ जायगायाव दङ होननानै उदालगुरियाव जेब्ला आं फरायबाय थायोमोन बे समावथ' स्कुला बिराद मोजांमोन नालाय ओमफ्राय नोङो इदिला उदालगुरियावहायसो थाना देरदों नामा औ थारमाने स्कुला बिदिनो नालाय कन्डिसन नैबे साबसिनबाव बिनिफ्राय गाज्रिसिनमोन बिमा बिफाया जोंना सिन्था खालामबाय बिदियाव फरायबा बोरै रोंबावगोन फिसाया बेनि थाखायनो उन्दैयावनो ओजों उदालगुरियावनो दोनहैफिनबाय आंखौ बिबै बिबौजों देरबाय ओजोंनो सोलोंथाइ मोनबाय मालाबा बन्द' मोनबा बोसोराव खनसे बोसोरनैयाव खनसे बिदि थाफैयोमोन आरो आं बिदिब्ला नों बहाय थाखायामोन आरो बोसोरावसो खेबसे औ क्लास बेसेबाङाव मोनथाय बाव उन्दैयावल' उन्दैनि क्लासावल' बाव मोननाय
बिनानाव सासे दंमोन आं सानैजों थांगोन जों बस्ता लालायनानै बेगाव बस्ता बनानैसो फरायहैखानांगौ नालाय ओमफ्राय बे गोमाबाय दायो गोमाबाय माने रुंसारि जाबाय गोबां सोंनो हागौ गोमाबाय माने खायसेया आन्दायनो हागौ दा गोमाबाय होनब्ला बेबायदिनो आरो थ' जोङो दायो नै साहा बागान मोननाव नाङायसै बागानाव हाबलांग्रा बिराद गाज्रि लामा औ एकदम गाज्रिथार लामाया बहुतनो नै साहा बागान मोनफैबायानो जोङो दायो बाब नैबेखौ बारनानै बैजों दंहैबावो आच्छा थारमाने नैबे बिराद मोजां जाम्फै लाबोदोंमोन फिसानो माइ गायनो ओमफ्राय दैया बोरै अभार फैखो ओरै दैमानिफ्राय लाबोनाया सेस जाजोब्बाय नै खासिबारिसो जाबाय बिदियानो नोंस्रामोन बे गैथ्राया जिबनावबो माइबारि दै फिसासोमोन दै फिसा फुरा जाना लांजोबखाबाय खासिबारि गोजासिन माबाया बाला खोबफैजोबदों बागाना सेस बरबाद नै ओरैनिफ्राय नै जिबनखौ सानाखै आं बिहावनिसोलै साहा बिलाइ खाहैनोसै जोंनि बाबायाव खालाम बेखौ औ दानानै खाहैनोसै नङा आंलाय मारैबा सिगांहाय बिराद फैसा फैयोमोन बे बागानाव दा गैला दायो लाख बारा फैयोमोन मासावनो लाख बारा फैयोमोन 2 लाख आप ओमफ्राय दा गैला नै दै बानायानो बरबाद खालामजोब्बाय मा खानायसै खिथालाय बोरै खेबस'जोबगोन बे आसिखुरजों देलाय खालाय नोंनि खानो हानाय केपासिटिसो माबायदि मिलायो आंथ' इदिसो खायो इदि ओरै खायो आं ओरै आसिखुर फोनाङा आसिखुर फोनाङोमोन ना बिदिसो आसिखुरानो थैलांगोनसो आंना नै आसिखुर फोनांनानै खानानैहाय थैबाय दा ओंखायनो इदि लायो आरो बाब ओमफ्राय बिदि ओरै लानो रोङाबा ओइ उनावसो गोलैजोब्बाय बिदि गारहरो अब्ला बिसोरलाय लिंगारो लासै ज्रब हरबानो गोलैबाय लासै ओरै थलथब हरदो आरो ओरै थलथब हर इदि औ गोबां नों लानो हानायसिमखौ लादो बा देनजारलै नोङो आं इदिसो लायो ओमफ्राय नै इदिबो खाजाबाय इदिबो ओरैबो खाजाबाय जुमुर नामा मैथा खाया बायदि खाजाबाय आरो मैथा खानाय बायदि नै खाखाबायबो गोलै लांजोबबाय बिदि खाबाय सोरबा माबायाखै भिटामिन होआखै मानो खाखाजोबखो नोंबोलाय अरजाया बेयाव गाबोन खाखासिगोन नालाय गाज्रि जानानै थाया हराव अखानायैबो लांनो हायो माथो होमब्लालाय ना खाबायनो हानाय अरजाया जेबो नङा आं खाना सोलोंनि बे रानस्लाबहैनो हाला नालाय फार्स्ट टाइम आङो चा पाता खानो सोलोंदों बिहावनाव औ बिहावनाव हरियारे हरियारे चाय के बागान माबा थाब बन्द जायो प्राइभेटआ खोनालांबाय आं रिल्स बानायलाय दे रिल्स भिडिअ बैथिं थांनायसैबा मोनाबाय बैयावबो दंबो औ बे नङा बेनोब्रा थमब्लेटमोन बे गासिबो साहा बागानमोन होनबाय दा दै फैनानै सेस नै आच्छा नुवाखै औ ओरै खोला फुरा साहा दंफां गोजामोन बे सेस जाम्फै फिसासोमोन नैबेनिफ्राय नैबेसे जाम्फैल'मोन नैबेनिफ्राय बिसिम दै फैग्रा नायलाय दायो ओमफ्राय मावबोजोब्बाय सोरथो लाबोग्रामोन बिदिलाय दैखौलाय रायजो माइ गायनो सेस माइ गायनो गैया जाबाय दा दैया खरान होबाय थानायाव बिदिबो जायोलै दै लाबोनायाव बिराद साबधान जानांगौ जों गामियाव बिदिनो जागौमोनदां नुबाय सेस बागाना नस्थ' जाजोबनानै दंफां मुराल'सै नै दाबो जेबो नङा बे हाया फैफिनसिगोन बे दैया गोमाबा गायफिननो हासिगोन गायफिनजागोन बेयाव बालायाव थांफिनगोन बहाय नै खर'आव बेल'सै बिलाइ खाग्राया नै मोनफैफिनबाय बागान बागान मोनफैफिनबाय सोनाबहा दंबावो आरो नै माखासे एक्चुअली आं मोजां मोनदों मोजां मोनदों माखौ मोजां मोनदों नै बिदि
खर' इदि लाना थाबायनो मोजां मोनो एसे सेरनै जाबाथाय खर' सानाया नायदो आरो ए बिदिसो साखायो ए नों हागोन थिखांनो बे अजन जालांबाय थायोसैना इयो खर' सानाया नायदो आरो थै माइसिम लायना फैनायसै इदिसो नांगौ नै इदि जलदब हरनांगौ जलदब होनो लासै हरनायखौ जोंनि बिहामजो गलपाराया बिखुनजो देन्जार नै आंखौ जिबौआ दाख्लै बावनो सौनायसैमोन नै नोंगौ आयु ओरै बैयाव बारदावखाबाय आं गन्दालायाखौनो जिबौथारहाय बे होननानै ओमफ्राय दाना बाव खाबाव होबाय ओरै फिथिगमसो ओहो बाथाना हाग्रामा होनो जिबौ हाग्रामा थायोनो हाग्रामा बेयो आरो संख्रांबाय ओमफ्राय जिसु होनबाय आं इब्रे लांफिनबायहाय बिदि होनबा आसरित जादों आं ओमफ्राय बाबाया फैदेरनानै नागारनानै बुथारफैबाय आरो मादै खायो नालाय मामे बिदि इदि खाबाय इदि नै इदि ओरै एरबाय आरो नै जों आखाइखौ इदि खालामनांगौ औ बे आखाइया ओरै सोबाय आरो नै जेनेबा ओरै गोलाव गोलावखौहाय ओरै ओमफ्राय नोङो आरो बिदि खानो मोजां मोनाबा नै ओरैबो खाजाबाय ओरैबो बिदिबो खाजाबाय आरो बिदिसो खानाय रोंसिगोन दै सोरबा बर' खायामोन रावबो सेस खाजोब्बाय बेरियावहाय रावबो बर' खायामोन आंनो फार्स्ट खादों फुरा रिल्स बागानाव बानायनो ना बावनो बानायनो फैलायलांबाय बागाननिफ्राय इलाय एवनोफिनबाय बेथ' सावबानो गोमोरजोबखागोन आंनि बेसे जायो नै जानजिसे बिदि थायो आं नुफेराखैमोनहाय आंनि जेरावबो फेन्दासे टाइमारसो बहाय बिहावनि जायगायाव औ आसरित होमबालाय इदिखौलाय फानना फैफिनजागोन इदि बाब गोरलै गोरलै फिसाफोरानो माथो ओरै खानानै जानो हानाय जोलै बिहर जागोनलै नोङो देखायना लानानै हा आसरित जोलै बिहर जागोन नोङो जावफुना लांगासिनो आं रावबो खिथानाङा जोलैखौ जावफुना लांगासिनो नामा फैदो थाइबावदोंसो दा हिटनो हिटखा एकदम गान्थियानोखौ बेसेबां खमाव आंनि नायदोमफ्रानो नै बेयावनिफ्रायनो थायदों नै आंनि फेन्दानिफ्राय थायदों स' फाइनालि जोङो न'आव सफैफिनबाय बेरायनानैहाय ओरैबादि मेंबाय आरोना बापरे बाप आथिंफोरा लोहो लोहो मोनजोबलायबाय आरो नै बेखौ नायदो नै गोजौनिखौहाय आं बिरादनो मोजां मोनदों बेफोर आंनि बिहावा बिरादनो आखाइनि खामानि गोरों आरो थ' नै बिदि बे गोजौआवहाय स्लिम बानायनाय मानाय गाथों गाव बानायजोबो आरो थ' नायगिरिफोर नेक्स्ट भिडिअ'आवहाय लोगो मोनफिनबावगोसै बयनिबोसिम गोजोन्थों